बर' रेबग्रा जथुमा 2021 मायथाइनि गासै मोनद' थुनलाइयारि बान्थाफोरखौ दिनै फोसावबाय। गाव थुनलाइ सोरजिनाय सा 6 लिरगिरिनो गुबुन गुबुन बिथिङाव होनो लानाय बान्थाफोरा फारियै थामथि खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों। लिरगिरि देबसिं बसुमतारीया गाव सोरजिनाय सुंद' सल' बिजाब बिरग्लांजेननाय हांसो सिलारिनि थाखाय। ब्रैथि लाइमोन बर' थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों थरायना माइनावस्रि दैमारिया गाव सोरजिनाय खन्थाइ बिजाब दावहा मोनसे खुंबावनांगौनि थाखाय। बाथि फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों गुवाहाटीनि लिरगिरि राजेन बसुमतारीया गाव रावस्लायनाय गुबुन हादरनि सल'बाथा बिजाबनि थाखाय। आरो द'थि प्रबिन बरगयारी खन्थाइगिरि बान्थाखौ मोननो हादों लिरगिरि मनालिसा बसुमतारीया गाव सोरजिनाय जिउनि सायनासालि खन्थाइ बिजाबनि थाखाय। जोंहा थामथि बान्था बे बान्थाया जाहैबाय खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइ बान्था। बे बान्थाखौ देग्लाय आवथायनो हादों बिरलांजेननाय हांसो सिलारि बे बिजाबा आरो बिनि लिरगिरिया जाहैबाय देबसिं बसुमतारी बिथाङा सिमलानि। बिथांखौ जोंनि जौसाङाव आवगायबोनो थाखाय खावलायबाय आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय जोंनिनो मानाव गेदेर बोसोनगिरि राखाव बसुमतारी बिथांखौ आङो आवगायबोनो खावलायबाय आरो बेनि मान बिलाइखौ फरायना होनो थाखाय आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। खुगा थुनलाइयारि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्थालाइखौ फरायथिनो लादों बड' राइटार्स एकाडेमि बर' रेबग्रा जथुम हेड अफिस एन्ड पस्ट अफिस काजलगांव डिस्ट्रिक्ट चिरां बड'लेण्ड आसाम 785 थुनलाइयारि बान्थालाइ बर' रेबग्रा जथुमनि 2021 मायथाइनि खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी थुनलाइयारि बान्थाखौ मुर्शिद देबसिं बसुमतारीनो बिरग्लांजेननाय हांसो सिलारि बिजाबनि थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी आफादगिरि बर' रेबग्रा जथुम आनन्दराम औवारी गाहाय नेहाथारि बर' रेबग्रा जथुम। अक्ट' 3 मार्च 2021 थावनि बर' रेबग्रा जथुमनि 37थि जोनोम सान आरो बोसोरारि जथुमा इंखं पाब्लिकेसन अजुथाया 20 बे बान्थालाइखौ गथायनाय जागोन बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि राखाव बसुमतारी। बान्थालाइखौ गथायनायनि एसे सिगां बुब्लियाव मानाव गेदेर देबसिं बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय आरो बान्थालाइखौ गथायना होनो थाखाय जोंनि मानाव गेदेर बोसोनगिरि राखाव बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। रां दोहोनखौ गथायना होनो थाखाय मानाव गेदेर राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। ब्रैथि बान्था बे बान्थाया जाबाय लाइमोन बर' थुनलाइ बान्था आरो बे बान्थाखौ आवथायनो हादों दावहा नांगौ दं बे बिजाबनि लिरगिरिया फरायना माइनावस्रि दैमारि उदालगुरि पानेरिनि बिथांखौ जौसाङाव आवगायबोनो खावलायनाय जाबाय आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय आङो मानाव गेदेर आवली कलेजनि बिबुंगोरा दिपाली खेरखातारि बिथांखौ खावलायहरबाय। दा बे बान्थानि मान बिलाइखौ फरायथिनो थाखाय मानाव गेदेर आफादगिरिखौ खावलायनाय जाबाय। लाइमोन बर' थुनलाइ बान्था बे बान्थाखौ मोननो हादों फरायना माइनावस्रि दैमारि बान्थालाइखौ फरायथिनो लादों बड' राइटार्स एकाडेमि बर' रेबग्रा जथुम हेड अफिस एन्ड काजलगांव डिस्ट्रिक्ट चिरां बड'लेण्ड आसाम 785 थुनलाइयारि बान्थालाइ बर' रेबग्रा जथुमनि 2021 मायथाइनि लाइमोन बर' थुनलाइ बान्था थुनलाइयारि बान्थाखौ थरायना माइनावस्रि दैमारिनो दावहा मोनसे खुंनांगौ दं थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी आफादगिरि बर' रेबग्रा जथुम
आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' एरग्रा जथुम अक्ट' 3 मार्च 2021 थावनि बर' एरग्रा जथुमनि 37थि जोनोम सान आरो बोसोरारि जथुमा इंखं पाब्लिकेशन्स अडिट'रियाम बिजनि बान्था लाइखौ गथायगोन डक्टर दिपाली केटारि बिथांनो बे बान्था लाइखौ गथायनाय जाबाय आरो दैमारिनो बे बान्था लाइखौ बान्था लाइखौ गथायनायनि सिगां गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानाय जाबाय। दा जोङो दिपाली केटारि बिथांखौ बान्था लाइखौ गथायना होनो खावलायनाय जाबाय। बे बान्थाखौ गथायना होनायनि थाखाय मानव गेदेर दिपाली केटारि बिथांखौ गोरबोनि साबायखर बावबाय। दानिया फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्था बे बान्थाखौ देग्लाय आवथायनो हादों गुबुन हादरनि सल'बाथा मुंनि बिजाबा आरो बे बिजाबखौ लिरदों राजेन बसुमतारी बिथाङा दा गुवाहाटीनि मान बिलाइखौ फरायनो थिना होनो थाखाय आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्था बे बान्थाखौ आवथायनो हादों राजेन बसुमतारी बान्था लाइखौ फरायथिनो लादों बड' राइटार्स एकाडेमि बर' एरग्रा जथुम हेड अफिस एन्ड पस्ट अफिस काजलगाव डिस्ट्रिक्ट चिरां पिन 785 थुनलाइ बान्था लाइ बर' एरग्रा जथुमनि 2021 मायथाइनि फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि रावस्लाय थुनलाइ बान्थाखौ मुस्रि राजेन बसुमतारी गुबुन हादोरनि सल'बाथा बिजाबनि थाखाय गथायनाय राजेन बसुमतारी आफादगिरि बर' एरग्रा जथुम आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' जथुम अक्ट' 17 मार्च 2021 गावनि बर' एरग्रा जथुमनि 3थि जोनोम सान आरो बोसोरारि जथुमा इंखं पाब्लिकेशन्स अडिट'रियाम बिजनि गोजोन्थों। आरो बे बान्थानि थाखाय सासे सुबुं जादों मानव गेदेर रबिन मुसाहारि बिथाङा बे बान्थाखौ गथायगोन आरो बिथांनि न'खरानो बे बान्थानि धोनखौ दान होनाय जादों। दा बिथांखौ बान्था मोनगिरि बिथांखौ आर'नाइ गांसे आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो आर'नाइखौ हरनाय जाबाय। दा जोङो रबिन मुसाहारि बिथांखौ मान बिलाइखौ गथायना होनो खावलायनाय जाबाय। बे बान्थायाव दङ गासै 25,000 रां। प्रबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था आरो बे बान्थाखौ देग्लाय आवथायनो हादों जिउनि इसानसालियाव मुंनि बिजाबा आरो बे जिउनि इसानसालियाव मुंनि बिजाबखौ लिरदों मनालिसा बसुमतारी बिथाङा। दा बिथांनिनो मुङै सुजुनाय मान बिलाइखौ फरायथिनो थाखाय राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। बान्था मोनगिरिया फैबाय थादों आरो बे बान्थाखौ गथायना होनो थाखाय जोंनिनो गुवाहाटीनिफ्राय हांख्रायहरजानाय आलासि रत्नेश्वर बसुमतारीखौ आङो जौसाङाव फैनो खावलायनाय जाबाय। दा मान बिलाइखौ फरायनो खावलायबाय। प्रबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था आं बान्था लाइखौ फरायथिनो सिगांदों बड' राइटार्स एकाडेमि बर' एरग्रा जथुम हेड अफिस एन्ड पस्ट अफिस काजलगाव डिस्ट्रिक्ट चिरां बड'लेण्ड आसाम पिन 785 थुनलाइ बान्था लाइ बर' एरग्रा जथुमनि 2021 मायथाइनि प्रबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था थुनलाइ बान्थाखौ मुस्रिमा मनालिसा बसुमतारीनो जिउनि इसानसालियाव बिजाबनि थाखाय गथायनाय जाबाय। राजेन बसुमतारी आफादगिरि बर' एरग्रा जथुम आनन्दराम औवारि गाहाय नेहाथारि बर' एरग्रा जथुम अक्ट' 3 मार्च 2021 गावनि बर' एरग्रा जथुमनि 3थि जोनोम सान आरो बोसोरारि जथुमा इंखं पाब्लिकेशन्स अडिट'रियाम बिजनि गोजोन्थों। आरो बे बान्थाखौ गथायनो थाखाय सासे गेदेमाखौ श्री रत्नेश्वर बसुमतारी बिथांखौ बिथांनि आखाइजों बे बान्थाखौ गथायनाय दं।
बान्थाखौ आजावनायनि सिगां बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। बिथांनि मान बिलाइखौ गथायना होनो जोंनि मानगोनां आलासिखौ खावलायनाय जाबाय। लोगोसे बे बान्थानि रां बान्थाखौ गथायना होनो थाखाय राजेन बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। बे बान्थानि एमाउन्टखौ बिथाङा मान बिलाइ फरायनाय समावनो बुंखाबाय। गासै गेदेमा डनरमोनखौ जोङो जौसाङाव हांख्रायहरदों फट' सेसननि थाखाय।